खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ मोनसे थार्मेल पावार प्रजेक्ट लुनो थाखाय अडानि ग्रुपनो होनाय हानि बेरेखायै रायजो राजानि हेंथा। सोरखारा पर्बतझरायाव थार्मेल पावार प्रजेक्ट लुफुंनो थाखाय अडानि हानजानो 3600 बिगासो हा होनो थाखाय सावरायनाय जागायनायनि उनाव पर्बतझरानि थागिबि बर' हारिया BTC काउन्सिल सरकार आरो आसाम सोरखारनि बेरेखायै गोख्रोङै बेरेखा खालामदों। सोमावसारग्रा मेलनि जोबनायाव गोलाव सम प्रमद बर', गोलाव सम BJP सोरखार थांनानै था, जों अडानिनो हा होनाय नङा, हानि थाखाय नांगोन आरो बायदि बायदि स्लगानफोरा सोमावसारगिरिफोरनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिहोयो। थार्मेल पावार मावथांखिनि थाखाय हा सोलाय-सोल'नि सोमोन्दै कमिटिनि आफादगिरि दिपेन बर'आ बावैसो सिगां होनाय बिबुंथिखौ बड'लेण्ड इन्डिजिनियास पिपल सिकिउरिटि फरामनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया सोंखारिदोंमोन। बिथाङा बुङो दि दिपेन बर'आ सासे सोरखारनि मददगिरि, जाय सोरखारनि मोजांनि थाखायल' खामानि मावो, सुबुंफोरनि खुसि दुखुनि फारसे जेबो साननाय दिन्थिया। बिथाङा गावनि मुलाम्फाखौल' नागिरो। दिपेन बर'खौ सासे बेसेन गैयै दैदेनगिरि बानायो। बेराफारसेथिं रायजोनि केबिनेट मन्थ्रि UG ब्रह्मनि बिबुंथिनि बेरेखायै बुंनाय जायो दि 6थि फारियाव सोजानाय ओनसोलाव बायजोनि सुबुंफोरा हा बायनो हाया होनना मन्थ्रिया मिथिया नामा? जुदि रायजो सोरखार आरो BTC सोरखारा सुबुंफोरनि बाथ्राफोरखौ गोनांथि होआब्ला थाबैनो आयेननि राहाजों लोगोसे मोनसे गेदेर सुबुंखान्थियारि सोमावसारनाय जागायगोन होनना फोसावगोन। जायगानि सुबुंफोरनि बायदिब्ला सोरखारा हाबाफारिनि मुङाव साख्रि होनो गोनां समायखिरा लायो, नाथाय उनाव खालि सुबुंफोरखौ फोलायो। नैथि खौराङाव दङ ससियेल मिडियायाव हादोर बेरेखा कन्टेन्ट पस्ट खालामनायनि थाखाय गसाइगावआव पाकिस्तान मददगिरिखौ खादों। आसामनि गसाइगाव महकुमानि सासे लाइमोनखौ फेसबुकआव पाकिस्तान मददगिरि कन्टेन्ट फोसावनायनि थाखाय मैया हर गेजेराव हमनाय जादोंमोन। दायनिगिरि सुबुङा रुपसन आली, मैया भौरागुरि पुलिस आउटपस्टजों सामलायजानाय ओनसोलनि सिङाव कुरसाखाथि गामियाव थायो। पुलिस सुलुंनि बायदिब्ला रुपसनआ पाकिस्ताननि मददखौ दिन्थिनाय गोबां पस्ट बानायदोंमोन, जाय ओनसोलारि बिबानगिरिफोरनि गोसोखौ बोनो हादोंमोन। बिथांनि दान्थे-बिदान्थे गोनां आयदानि भाइरेल गोसारनायनि उनाव भावरागुरि पुलिसआ बिथांखौ खायो आरो उनाव गसाइगाव पुलिसनो गथायना होयो। बिथांखौ मावख'आरि महरै हमनाय जादों आरो दायो मोनसे नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ सालबारियाव 63थि बर' बिजों साना फालिदों। सालबारि जिल्ला बर' साहित्य सभानि बानजायनायाव सालबारियाव 63थि बर' बिजों सानखौ गोसो गुदुं आरो हारिमुआरि गोग्गानायजों फालिनाय जादोंमोन। बे साना मोनसे सोलोंथायारि बिजों महरै बर'नि सिनायथिखौ गोसोखांनाय जायो, जाय मावख'आरि महरै 8 मे 1963 मायथाइयाव आसामनि बारग' गिबि मन्थ्रि बिमला प्रसाद साहिलानि दैदेननायाव जागायजेनदोंमोन। मुंदांखा लिरगिरि आरो पद्मश्री बान्था मोनगिरि डक्टर अनिल बर'आ मोनसे जर'खा बिबुंथि होयो। बिथाङा सोलोंथाइ आरो हारिमुआव बर' रावनि गोनांथिनि सायाव सावरायदोंमोन आरो बेखौ सिनायथि आरो गोहो होनायनि फारसे हारिनि लामायाव मोनसे गोनां आगान होनना बुंदोंमोन। बे हाबाफारियाव मिरु मावफुं सोद्रोमा राजेन्द्र बसुमतारी, बारग' मिरु नेहाथारि उपेन्द्र बर' देउरि, लिरगिरि जमिदार गयारी आरो दम्बारु बसुमतारीजों लोगोसे गोबां मुंदांखा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बेजों लोगोसे गोबां लिरगिरिफोर, फरायसंगिरिफोर आरो जायगानि थागिरिफोर दंमोन। बे फालिथायाव फिरफिला बिरहोनाय, आजै-आजौफोरखौ मान होनाय, बिफां गायनाय आरो बर' राव आरो थुनलाइनि इयुननि बागै सावरायनाय जादोंमोन। बे हाबाफारिया सोलोंथायारि फसंथानफोर आरो हारिमुआरि हाबाफारिफोराव बर' रावखौ रैखाथि होनो आरो जौगाहोनो गोख्रों रादाय होनायजों जोबदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ 23,000 कौटि रांनि गोरोबथानि गोसोखां बिलाइफोरा मावफुंनाय महराव दं, जाय 6,000 साख्रि सोरजिगोन। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फोसावदोंमोन दि एडभान्टेज आसाम 2.0 हाबाफारिनि सिङाव गासै 23,000 कौटि रां थिसननाय मावथांखिफोरा मावफुंनो जागायबाय, जायनि फिथाय महरै सा 6,000 साख्रि सोमजिदों। बे फोसावनाया गुवाहाटीआव मोनसे रां थिसननाय जथुम्मायाव जादोंमोन, जेराव 20नि बांसिन बुजिलायनाय गोरोबथा MOUआव सागान होजादोंमोन। गाहाय रां थिसनगिरिफोरनि मादाव दङ हिन्दुजा रिभलिउसन,
14,000 कौटि रां। निपक', SJVN ग्रीन एनार्जी आरो अमृत सिमेन्ट दं। रामा मुंख'दोंमोन दि आसामा दारिमिनारि जौगाथायनि थाखाय थियारि। आथिखालाव 30,000 कौटि रांनि बिथायारि सानज'थाय मावथांखिफोरा सोलिगासिनो दं। बिथाङा गुवाहाटी रिं रड आरो 23,000 कौटि रांनि गुवाहाटी सिलचर एक्सप्रेस राजा लामा बायदि गोनांथार मावथांखिफोरनि सायाव गोसो होदोंमोन। बिथाङा दारिमिनफोरखौ कामरुपनि बायजोआव खाबुफोरखौ नायबिजिरनो थाखाय थुलुंगा होदोंमोन आरो बिसोरनो गुवारै सोरखारि मददनि खोथा होदोंमोन। गिबि मन्थ्रिया लाइमोन सुबुंफोरनि जायगा सोलायनायखौ बाङाइ खालामनो थाखाय जायगायारि साख्रि सोरजिनायनि गोनांथिनि सायावबो गोसो होदोंमोन। बाथि खौराङाव दङ बिजेपिनि सांसद दिलीप शइकियाआ संसद रत्न बान्था 2025 नि थाखाय सायख'जादों। आसामनि बिजेपि सांसद दिलीप शइकियाखौ संसदआव बिथांनि साबसिन बिहोमानि थाखाय संसद रत्न बान्था 2025 नि थाखाय सायख'नाय जादों। बिथांखौ जुलाइआव गोदान दिल्लीआव 16 गुबुन एमपि आरो 2 कमिटिफोरजों लोगोसे सिनायथि होनाय जागोन। 2010 मायथाइयाव बारग' हादोरगिरि डक्टर एपिजे आब्दुल कालामनि सुबुरुनाव जागायजेननाय बे बान्थाया बाथ्रा दान्थेलायनाय, सोंलुफोर आरो गावारि बिलफोराव बिथांमोननि बिहोमानि थाखाय संसदनि सोद्रोमाफोरखौ गनायथि होयो। बे बोसोराव एमपि भर्तृहरि महताब, एन.के. प्रेमचन्दन, सुप्रिया सुले आरो चिरंग अप्पा बारनेखौ बिथांमोननि दिदोमै दिन्थिफुंनायनि थाखाय 4 जर'खा बान्था होनाय जागोन। महाराष्ट्रआव सा 7 जों बयनिख्रुइ बांसिन देरहागिरिफोर दं। आसाम, केराला, तामिलनाडु आरो ओडिशायाव मोनफ्रोमबो सासेया देरहादों। 2 गाहाय आफादफोर, रांखान्थि आरो आबादफोराबो बान्था मोनगोन। बे बाथ्राया प्राइम पइन्ट फाउन्डेशन आरो इ-मेगाजिन प्रेजेन्ट्सजों खुंजानाय मोनसे नोगोरारि समाजनि हाबाफारि। 6थि खौराङाव दङ बिटिसि सिएम प्रमद बर'आ आसामनि क'क्राझाराव मोनसे गोदान ना हाथाइ बेखेवदों, जायनि थांखिया गामियारि रांखान्थिखौ बांहोनाय। ओनसोलनि फालांगियारि बिथायारि सानज'थायखौ जौगाहोनो नाजानायाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ रबिबाराव मावख'आरि महरै गोदानै लुफुंनाय क'क्राझार ना हाथाइखौ बेखेवदों। गाहाय हाथाइ ओनसोलनि मिरुआव थानाय बे गोदान मुवाखौ सुबिदाखौ ओनसोलाव ना फालांगियारिफोर आरो बाहायग्राफोरनि अरायथा गोनांथिफोरखौ आबुं खालामनो थाखाय 1 कौटि रांनि बांसिन खरसाजों लुनाय जादों। बेखेवनाय फोरबोआव क'क्राझार सानजानि एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा सायखं बसुमतारि, गुबुन गुबुन बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरि आरो जायगानि सुबुं समाजनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गोबां गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। सुबुं थुबुरमाखौ बिबुंथि होनानै सिएम बर'आ जिल्लानि रांखान्थियारि हाबाफारिफोरखौ बांहोनायाव ना हाथाइनि गोनांथार बिफावनि सायाव गोसो होदोंमोन। बिथाङा हाथाइखौ खालि देहायारि बिथायारि सानज'थायनि अनगायै बांसिन दिन्थिदोंमोन। बेखौ दावगानाय आरो सुबुं समाजनि गोहो होनायनि मोनसे नेरसोन महरै दिन्थिदोंमोन। क'क्राझार ना हाथाइया मोनसे दाथायल' नङा, बेयो सुबुं समाजनि गोबाव समनिफ्रायनो हास्थायनायनि मोनफुंनायखौ दिन्थियो। बे मावथांखिया जिउ राहाखौ बांहोगोन आरो जिल्लानि सिङाव ना फालांगिखौ साबसिन खालामगोन होनना बर'आ बुंदों। बिथाङा बुंदोंमोन दि बे सुबिदाया फानग्राफोरनि थाखाय साबसिन फालांगियारि थासारिफोर होगोन आरो बायगिरिफोरनि थाखाय मोनसे साखोन-सिखोन आरो साजायनाय आबहावाखौ बानस'गोन। 7थि खौराङाव दङ एससिइआरटि आसाम 2025-27 नि थाखाय गोदान मुं थिसननाय फोसावथाय फोसावदों। रायजो सोलोंथायारि बिजिरसं आरो फोरोंथाय गौथुम एससिइआरटि आसामआ सोलोंथायारि बोसोर 2025-27 नि थाखाय गुदि सोलोंथायाव 2 बोसोरनि डिप्ल'मा डि.एल.एड. फरायफारियाव मुं थिसननो थाखाय प्रि एन्ट्रि टेस्ट (पिइटि) 2025 नि थाखाय अनलाइन आर'जलाइ हांख्रायहरदों। आरजाथाव बिनायसाफोरा आसामनि अरायथा थागिबि जानांगोन आरो बाङाइसिनाव 50% नम्बरजों एससि, एसटि, पिडब्लिउडि थाखोफोरनि थाखाय 45% G+2 सोलोंथाइ फोजोबनांगोन। एससि, एसटि थाखोफोरनि थाखाय 2 बोसोरनि बैसोखौ रेहाय होनायजों लोगोसे 1 जुलाइ 2025 मायथाइसिम बैसोनि गोनांथिया 18 निफ्राय 34 बोसोरनि गेजेराव जानांगोन। आर'ज गाबनायनि मासुलआ 600 रां आरो बेखौ अनलाइन होनांगोन। आर'जलाइखौ 18 मेनिफ्राय 5 जुन 2025 मायथाइसिम scertpet.co.in आव गथायनो हागोन। पिइटिआ 13 जुलाइआव जागोन आरो एडमिट कार्डफोरखौ 5 जुलाइनिफ्राय मोननो हागोन। बेनि रिजाल्टखौ 28 जुलाइआव फोसावनाय जागोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों।
अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।